बांद्राय सम लाला गिबियावनो लोक्षिपुर गामिनि आरो गासै आन्सलिकनिनो रायजोफोरनिसिम आंनिफ्राय दमासिनि गोजोन हामलायनायखौ बारहरबाय आरो गोजोननाय मोन्दों। आं दिनै फार्स्ट टाइम गवालपारासो थाहैदों ओरैजाय लोगोआ बेहायनो थायो आंनिया, नाथाय फैफेराखैमोन। जायगाखौ मोजां मोन्दों नायनानै, सिनारियाबो मोजांथार आरो सानदों आं बे साइडथिं नेक्स्ट टाइम मिउजिक भिडिअखौ आं बे साइडथिं लाफैगोन। दे आंबो बांद्राय बुंनो रोङा, दामनोसै। नोंसोर जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों मेथाइखौ मिथिगौ ना? जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों खनफालाय बयबो। नोंनि गुस्थिनि मिलौदो मिनिनाया गोजोननाय दं, नोंनि मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं। जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों मिनिनाया गोजोननाय दं, नोंनि मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं। जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों मोदोमखौ समफोरखौ मिथिस्लाबै नोंनि आंनि आखाइनि गेलेलायनायखौ सानफ्रोमबो फुंनि समाव नोंनि महरखौ दुंबुरनि सोरांनि गोजोन दै बादि नुयो सानफ्रोमबो। बेलासे समाव आं सानो माब्ला सोरांगोन नोंनि हाथाइ रिजि दैसा जिरि। नोंसोर जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों नोंनि गुस्थिनि मिलौदो
जाबाय बिथांसिम